खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि मोनाबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ एनडिएफबिनि थाखाय गाहाम खौरां। आगुनि एनडिएफ बेसनि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथायाव सागान होनाय लोगोसे आथिखालनि बिटिआरनि सासे एमसिएलए अमर बसुमतारिया गाहाम खौरांनि इसारा होदों। मख'नो गोनांदि एनडिएफबिनि गासै एनआइए केसखौ आसामाव हरनाय जाबाय होनना आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों होनना अमर बसुमतारिया खौरां बिजोङाव फोरमायो। बिथाङा बुंदों बिटिआरखौ जौगाहोना गोजोन थासारि लाबोनायानो बिथांमोननि थांखि होनना। मैया बिटिसि कालिंदुवार समस्तिनि टंला जालुकबारियाव एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा गोदानै बाथौ धोरोमखौ बजबना लाबाय। गोदोनि सिबिबोनाय खान्थिखौ नागारना दानि गोदान आसारखान्थिजों बाथौ धोरोम सिबिनाय खान्थिखौ बजबना लायो बिथां एमसिएलए दिलीप कुमार बर'आ। दुखुनि खौरां, रेलजों सौख्लायजाना सासे आइजो आरो 17 दाननि उन्दै गथ'सा जिउ खहा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमिनखातायाव फुंबिलि 7 रिंगासो समाव रेलगारिजों सौख्लायजाना 20 बोसोर बैसोनि सासे आइजो आरो 17 दाननि सासे गथ'सा जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय आइजोखौ मीना खातुन आरो गथ'सानि मुङा रबिया खातुन होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ गोमानाय आइजोखौ आमिनखाता गामिनि थागिबि होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दिनै आसामनि जाफुंसार राजखान्थिगिरि आरो थांखि गोनां सासे राफोद गोहोगोरा दैदेनगिरि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोथार जोनोम सान। बिथाङा 1 फेब्रुवारि 1969 मायथाइयाव जरहाटआव जोनोम मोन्दोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बैसोआ आबुं 53 बोसोर जाबाय। बिथांनि जोनोम सानखौ रायजो नाङै बिजेपि दोलोआ फालिनायजों लोगोसे बिथांनिसिम जोनोम साननि गाहाम हामलायनाय बावहरदों। चिरां जिल्लानि 1 नं गिर्जनगाव गुदि फरायसालियाव गोनांथि जानाय फरायसालिनि खथाखौ दिनै बिटिसिनि एमसिएलए माधव चन्द्र छेत्रीया एमएलए जयन्त बसुमतारिनि नुजाथिनायाव लुफुंनो बेखेवना होयो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे थाखो खथाखौ बिटिआर सोलोंथाइ बिफाननि हेफाजाबाव लुफुंनाय जादों होनना फोरमायदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्मआ गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गलकपुर गामिनि सनाथि मायथाइ खेराइ फोरबोनि हारिमु मोनाबिलियाव बाहागो लाहैदों। बे सावगारिखौ मुंदांखा फावखुंग्रिया समाजारि बिजोङाव शेयार खालामना फोसावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। ना फिसिग्रा फुख्रिखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। उदालगुरि जिल्लानि खैराबारियाव दुंहाव थासारि सोमजिदों। जारगाव गोसाइ फुख्रि ना फिग्रा महरखौ लाना मोननै हान्जानि मुङाव सोंखारि लायनाय हुमखि होलायनाय दुंहाव थासारि सोमजिदों। 1982 मायथाइयावनो रेजिस्ट्रेसन गोनां जारगाव गोसाइ ना फिग्रा समितिनि सोलायै जारगाव शिब मन्दिर आफादनि मुङाव बिटिसिनिफ्राय एलटमेन्ट होनायखौ गनाया होननानै धरना होनानै खैराबारि एसटिसि मावखुलियाव मोनबा गामिनि रायजो राजाफ्रा लोब लोब फैना दालालगिरि मण्डल लोगोसे खैसार खालामगिरिफोरनि बेरेखायै हरसेखावना बायदि स्लगान होना अख्रां सोगोमखांहोयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।